गोथां बेटारिफोरा जोंखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों। मानोना प्रभु, थांनाय दिनफोरनिफ्राय लानानै जोंनिसिम जोंखौ गाहाम आरो गोग्गो देहा होनानै नैबे नोंनि रंजानाय गोथार सानाव जों बयखौबो लोगो मोनलायहोनो बेजोंनो आरो नोंखौ बाख्नायनो आरो नोंखौ सिबिनो जोंनो बे सम आरो खाबुखौ होनायखाय नोंखौ हामबाय होनदों। नायबानो प्रभु, नोंनि सारि जानायनि बे बेखौ माने फांसन जादों। बेजोंनो जों बयबो मिथिनो हायो जे प्रभु, नोंनि सारि जानायनि दिनफोरखौ जोङो फालिनो हागोन होननानै। इसोर आफा, नोंबो उदायनिफ्राय गोबां पाप खालामबोबाय। फैगारबोनाय समफोराव बेसेबांनाखि गासैखौबो जोङो क्षमा खालामदो आरो बेयाव प्रभु जेसेबांनाखि Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Jesus Christ. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Jesus Christ. Happy birthday to you. जिसु सारजानायनि, जिसु सारजानायनि, गोदान साननि।